नोंनिफ्राय गोजानाव थांनो आङो हाखाला आरोना गुफुर जादों आरोना लोगोफोर औ नांला दहाय बायला बिला बोरैबा नुखायो दे हेल' फ्रेन्ड्स दिनै मा होनो दिनै माबार थुइसडे मंगलबार दिनै मंगलबार ना लोगोफोर बाथौ खुलुमदोंमोन आङो नै बेयाव फट' लालायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दा ओंख्रि संगासिनो दं आरोना नोंथांमोननो एसे देखायनि नै आरोना हालदै बनांसिगोन जोंलाय गुफुर नुदों ना ओइ मबाइलासो गुफुर नुदों दै रियेलाव बिदि गुफुर नङा खिन्थु गोमोसो रियेलाव गोमोसो नै लोगोफोर मा ओंख्रि संदों मिथिगौ ना अनला ओमफ्राय टमेट' होदो आलुबो होदो नै आलुआ साफायाव मोननै खरि आरोना इदि जा गासै बेसेबा गोबां जायो जायखिजाया 12टा दं आरोना 12टाखौबा नायदो नोंसोरो गेब्लेबाय नै एग्लिना गेब्लेबाय सेस ओमफ्राय नै आलुआ मोननैमोन ओमफ्राय दा गेब्लेनायखौ जाय संनाय मोनजासिगोन आरोना ओमफ्राय मटर गोथां होदो ओमफ्राय टमेट' होदो आरोना लोगोफोर गासैयाव खैथा दं 1 2 3 4 आरोना 4टा नुनायाव गोसो गोमो नुदों मबाइलाव खिन्थु मबाइलाव गोमोबाबो इयो रियेलाव गोमो नङा लोगोफोर नै आं बेखौनो संगासिनो आरोना दिनै आलुआ गेब्लेथोसै दे गेब्लेनायखौ आं मोनजासिगोन दा लोगोफोर दिनै ओंख्रिया जोंना बेनो आरोना स्पेसियेल ओंख्रि होनबाथाय बेनो आरोना लोगोफोर बेनो आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे माबा माबि दंफायो दिखुन बेलेग साइडआव आरोना दिनैनि ब्लगा बेदि संनायनिजों जागायबाय आरोना माने आङो फार्स्टनिफ्राय देखायासै बायाखै आरो बानायालाय माने आङो माने गोसो जायाखैमोन आरोना ब्लग लानो गोसो जायाखैमोन ओमफ्राय दासो भाबिबाय आरोना लोगोफोर माने सान्दुंखौ नायनो सान्दुंआ ओरैबायदि द्रां ओरैबायदि आरोना लोगोफोर नैबे थाइगिर बिफांनि सिङावनो आं दं आरोना लोगोफोर गरम बोथोर जाबायलै फागुन बोथोर फैबाय गरम बोथोर जाबाय नै थेमा जादों खर'आव सान्दुंआ बिदि गोसाखा आरोना नोंनिफ्राय गोजानाव थांनो आङो हाखाला जि सुनांगौ दं आरोना आं दा ओंख्रिखौ नेबाय थादों माब्ला मोनगोन सान्दुं गोसा जा ओरैबायदि बरिं बोथोरा मोनफैबायगासिमोन ना जनोनो सुखुयो ना जिरायनोनो सुखुयो ना उन्दुनोनो सुखुयो ना मबाइल होरि बायदिसिना नायनोनो ना खामानि दामानि मावनोनो सुखुयो ओरैबायदि बिफां साहा आरो मा होनो एसि रुम मा होनदों कारेन्ट नागिरना आथावालि जालायसिगोन आरोना बिफां लाइफांबो गैया जिरायनानै थानो जेबो गैया सान्दुंजोंनो ओरैबायदि गोबाख्रब जासिगोन आरोना बबाव थानो रिन्दाव रिन्सि दाउफोराबो जि गाबबाय थायो दासो कुकु होनगासिनो दङ नै बिदि लांदां फाइनालि गासिमोन ओंख्रिया मोनबाय आरोना ओमफ्राय आं दा बेयाव दुन्दिया होनो नागिरसै फाइनालि रेडि जाबाय आरोना एसे गथा जालायलांबाय लोगोफोर जबनानैनो आरोना नोंथांमोना लावखौ मोजां मोनो ना गथाखौ मोजां मोनो आरोना गावबागाव मोजां मोननाय थायो खिन्थु आंनाबो एसे गथाद्राय जाखाबाय जानायालाय बुहुदानो माने आङो एसे बेलेग खामानियाव बेस्थ' जानायावनो रानलाय लांबाय आरोना दुन्दिया होबाय लोगोफोर दा खांना दोनखानोसै नै माने बेसेबा गिदिरमोन आरोना नै बरिया गिदिरखा नै लोगोफोर आं दा बेखौनो जानो नागिरदों आरोना नैबेयाव जिरायनानै लोगोफोर नै लांदांखा लांदां सान्दुंआ नै ओमफ्राय आं दा बेखौनो जानो नागिरदों आरोना खुदै गलायलायबाय आरोना नै बे सिङाव दङ आलु संख्रि आलु लगायनाय दंखादो आरोना बेखौ जाजोबनो हाला आं बेखौ दोननोसै बेखौ गाबोन जागोन गाबोननि थाखाय बेखौ दोननोसै आरो कैमरा फोकस करो नै लोगोफोर मानसिफोरा
Mama, ayo sudah nang dra. Skuti jana le koi. Sunga le ma thani ba ka da. Oh, kole sa jai hai, ma se thani le lan ke na na. Ja. Sibu puja jai tara. Lalu ko ba finally iti jara sen wani sen ko sa. Ha? Ayo min silam ko le lang ko se. Finally nong faifarबाय जों लोगो नै जों फैबाय सोनाबा मोनखो थुत्रा आरोना गुफुर जाद आरोना लोगोफोर दा थुत्रा गुफुर जाद दा सानाबबाय नालाय थख्रबजोब्बाय फाइनालि नै सोनानै फैदो आरोना जों ओमफ्राय खिसा दैमा दं दायो दैमाखौ जों दा नायहैगोन फाइनालि जों फैबाय एरैखौहाय बिबारा Asal sabi, asal dahi. Mat di Baishwara, to ke Baishwara. Itan dekha palu na, itan jangan ro. Hai ko, hai. Oi, itu hai. Hai ko, hai. Moyo kau sih. Beksana juga itu apa ya nada. Ini ponto sekarang lah kasihnya. Manisnya gitu kan. Askal ini lalalian mau sih. Blok ini mana tadi ya? Yotor sampai ya kan tadi.